लानानै नोंथाङा दिनै खौरांगिरि मेल खुंदों? उद्देश्यआ बेनो बोसोरफ्रामबो फैफ्लायबाय थानाय बे दुर्गा फुजानि समाव आङो एक्स-बिएलटि क'अपारेटिभ ससाइटिनि आफादगिरि हिसाबै दुर्गा फुजानि गासैबो बड'लेण्डबासिखौ गाहाम हामलायनाय आङो बावहरग्रोनाय जाबाय। थांखिया बेनो जोंनि बड'लेण्डआव सान्थि आरो खौसेथिनि गेजेरजों जाहाथे फुजाखौ मोजां रोखोमैनो सान्थि भाबैनो बारहोहरनो हायो। बेनि थाखाय आं गिबियै मा दुर्गानिसिम आङो हामलायथिनाय बावहरनाय थाबाय। लोगोसेयै दानि बे 62 बोसोरनि बिटिसि इलेक्सनाव देरहासार जानाय जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांनिसिम आंनि गोसो सिंनि साबायखर जासिग्रोनाय जाबाय। मानो होनना बुङोब्ला बिपिएफ दोलोआ बिटिसि सृष्टि जाजेननायनिफ्रायनो बिपिएफ दोलो राजनितिक हाग्रामा महिलारि नेतृत्वआव दानाय जादों। थिग बे दानायनि नोजोरनिफ्रायनो बिटिसि सरकारखौ बा बड'लेण्ड सरकारखौ बिपिएफ दोलोआनो जागायजेननानै कन्टिनिउ 3 टाइम्स बिथाङा इलेक्टेड गभर्नमेन्टमोन। गेजेर खोलोबावहाय आसाम गभर्नमेन्टनि माखासे षड्यन्त्रनि गेजेरजों बिथाङा खुंथाय गोहोआव फैनो हायाखै। अब्लाबो बिटिआर जानाखि एकर्ड खालायगिरिफोर दं, फरायसा आफाद आरो एनडिएफबि बिथांमोनहा लोगो नांनानै इउपिपिएल पलिटिकेल पार्टि दानानै बिजेपि आरो एजिपि जुथायै माने बिटिसिखौ सलायदों। बे सलायनायनि उनावनो 5 बोसोर बिथांमोनहा सरकार खालायखांनायनि उनाव नेक्स्ट नैबे सरकार जोबनायनि उनाव गोदानै जेनाखि बिसायख'थि जादों बिटिसिनि, बेवहाय जोंनिनो आगोलनि बिएलटिनि चेयारमेन हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि दोलो अर्थात बिपिएफ दोलोखौ लानानै रेकर्ड बानायनो हादों एबारनि बिसायख'थियाव। बेखायनो आङो बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय आरो सिबिनाय आङो जासिहरनाय थाबाय। जाहाथे बिथाङा गासै दोलोनि गासैबो हारि माहारिनि बुद्धिजिबि रायजो राजा आइ आफा गासैखौबो लाफानानै बे फैगौ जानाखि बिटिसि सरकार बेखौ मोजाङैनो सालायलांनो हायो। बेखौ आंनिफ्राय बिथांनिसिम खावलायनाय थाबाय। आरो जोंनि गेजेराव बड'लेण्डआव जाहाथे सान्थि सम्प्रति गासैखौबो नोजोर बोनानै मोनसे गोजोर सान्थिखौ लाबोनो हायो, उन्नतिखौ बानायलांनो हायो, जेनेरेसननि थाखाय मोनसे बिल्डिं बानायलांनो हायो, बेखौ आंनिसिम खावलायनाय थाबाय। बेनो बिथांनि जानाखि देरहानाय आंनि नोजोराव रेकर्ड सिफायदों। 40टा समस्तियाव बिथाङा एबारनि जानाखि बिसायख'थि बेवहाय एबसुलुट मेजरिटि लानानै देरहासार जानो हादों। आरो बे देरहासार जानाया बिथांनि एकदमबारे जाफुंसारनाय, बेखौ जोङो दाथि भाबै जों बुंनो हायो। फैबाय थानाय जिथुसोंल' खुंथाय गोहोखौ दखल खालामनो हाबाय। दिनैनि समाव
बिसायख'थिया जोबलांबाय आरो थांनाय बिसायख'थियाव बिथाङा मा जाहोननि थाखाय जेनदों होननानै सानो नोंथाङा? बेवहाय बुंनांगौआ बेनो माने आंनि नोजोराव बिथाङा फरायसा आफादनिफ्राय डाइरेक्ट राजनितिकआव आखाइ होनाय जादों। बेखायनो बिथाङा राजनितिकनि अबिगथाया एसे खम बायदि आं सानो। बे मोनसे आरो बिथाङा सोलोंबावनांगौ दं, रोंबावनांगौ दं, हालांगोन उनाव। दानि जेननाया बे मोनसे लेसनसो, बे मोनसे माने गियाननि अभाबाव जेनदों होननानै जोङो बुंनानै लानांगोन। बेखायनो बिथांनो जथेस्थ' सोलोंनायनि सम आरो खाबुखौ होदों। नेक्स्ट 5 बोसोरनि उनाव जाहाथे बिथाङाबो फैफिननो हायो। बबे खारनाव जेनदों बेखौ दा थन्न बिसार खालायनायनि गेजेरजों बबे कर्नारनिफ्राय मा लुजा जादों बेफोरखौ जाहाथे इयुनाव मेकआप खालायलांनो हायो। बेनि थाखाय गावनि कलिगफोरखौ मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों पलिसिखौ जाहाथे स्टेप बाय स्टेप मोनसेनि उनाव मोनसे पलिसिखौ लालाङो, आंनि बिथांनिसिमबो खावलायनाय थाबाय। नोंथाङा माबायदि खामानि मावजालांनायखौ हास्थायो? जायनाखि दानि जायनाखि फैबाय थानाय सरखार बा फैनाय सरखार बेखौ आगोलनिफ्राय साबसिनै मावलांगोन होननानै आंहा फोथायनाय दं। मानो होनना बुङोब्ला आगोलावहाय मावनांगौ हिसाबै मावदों, खिन्थु बुंनाय बायदि जायो सिस्टेमेटिकै मावनाय जायाखै, खुथारै मावनाय जादों, हाखु दाखुयै मावनाय जादों। हाखु दाखुयै मावनाय जादोंब्लाबो जथेस्थ' डेभेलपमेन्टआ जेखौ मावनांगौ मावनो हादों। खिन्थु एबाराव जाहाथे सिस्टेमै जाहाथे थाङो, गासै जोंनि बड'लेण्डआव 26टा जनजातिखौ लानानै मोनफ्रोमबो जातिनि गेजेराव मोनसे सुखि, मोनसे गोजोन जाहाथे लाबोनो हायो। बयनिबो साननाय आरो गोसोआव लुबैनायखौ जाफुंसार होनो हायो। बेखौनो आंनिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय। नोंथाङा मोनसे समाव लानानै नोंथाङा दंमोन आरो बेजों लोगोसेनो नोंथाङा गोबांथार खामानि मावदोंमोन। दिनैनि BPF दोलोआ मा खारनाव आरो मा सोलो बोलोजों देरहादों होननानै बुंनो हायो नोंथां? नोंगौ, आंबो BPF गायसनजेननायनिफ्रायनो आंबो सासे BPFनि सोद्रोमा जानानै दंमोन आरो आंबो 2 टाइम्स BPFनिनो सासे प्रतिनिधि हिसाबै सरकाराव थाफानानै EMनि दायथ'खौबो लाबोदोंमोन। बेवहाय आंहा फोथायनाय दङ हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि जानाखि बड'लेण्डनि राजनितिक, बे राजनितिकनि बिथिङाव बिथाङा जथेस्थ' अबिगथा जाबाय। बिथांखौ आङो फोथायनाय दं आरो बिथांखौ जोङो सेल्युट खालायो। बिथाङा जोंनि बड'लेण्डनि सासे लिडार हिसाबै माने सिकिउरिटि मोननो हाबाय।